नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर हेंगारदोलै दावसिलाय हेंगारदोलै नों ओंखारना थांदोलै सानस्रिनानै थांदो नोङो सानस्रिनो रोंखागौलै नोङो थांदोलै सानस्रिनानै थांदो आंखौ मान सनमान जाजोबसिगोन नोङो मान सनमान जाजोबसिगोन नै दावसि देनायनि आखुआ नै जोख्लायनो नोङो आंखौ जोख्लायनो हागोन बायदि मोनो नोङो नोंखौसो दानो आं दानो नै गारगोन नोंखौ नै जोख्लायनो होनानै नोंखौ खर बेल्टिं होगोन नोंखौ दानो आंखौ माबा एल्ला मोनथारदों नामा नोङो हो नै अमा राजा जों बिदि नांलाय खमलायाव जेबो मोनखाया बेखायनो जों नांलायबाय थानाङा जोंथ' गोरियालनि सायावसो दंना बोरैबा जाजाबा मा जानांगौ दे जाबाय नोंनि लेक्सारखौ आं खोनासंबाय थाला ओमफ्राय नै आखाइखौ मानो हमदों नों आंनियाव मानो हमदों आखाइखौ बोखार बोरैबा सोदोबा नुजाबा आंनि आयै गैलालै मान सनमान थांजोबगोनलै हांग्रिमोननि सोबबा जागोन पुरा सोबबा जागोन नोङो बोरैबा लांथारनांगौआ सोबबा जागोन नोङो हांग्रिमोनदिजों मिन्थियाखैथ' नोङो हांग्रिमोनदि रागाखौ मिन्थियाखै नोङो बोरैबा नुबा सोबबा जाबाय आंगुलि हमथाराखै आं मिथिबाय आंखौ मिथियालै बिखौ आं एख' मिथिया जाजागोन नोङासो जाजागोन आंहाथ' बारनो खारखागोन आंहा बारनो सानस्रिनो रोंखागौ मिथिबाय आंबो ओरैनोबानो बारनो खारखागोन नोंथ' बारनो हायालै आंथ' एख' मिथिया आं एख' मिथियालै आं एख' मिथियालै आं एख' मिथियानोखौ आंहा बारनो खारग'नो हाबानो जागोन आंहा बोरैनोबा बारनो खारखागोन आं मिथियानोखौ आं एख' मिथियानोखौ आं मिथिया बेखौ आं जेबो मिथिया आं रावखौबो मिथियालै आंनि जिबना बारग' होनजागोन आं नोंखौ मिथिया नोंसो फैफालाबायनानै अबेनिफ्राय गोजावलाबायनानै आंजों मोनफैलाबायखो बोरै आं जेबो मिथिया आं एख' मिथिया नोंखौ नों फैखोनानै लोगो जाबा गोरिला जाया नामा लोगो जाबा गोरिला जाखागोन मिन्थिबाय बेनिखायनो आं नोंखौ जागोनलै आं जाजाया नोंखौ जागोनलै आं बारना खारखागोनलै बिदि खालामनांगौबा नोङो गान्थि नांखाथारगोन आंनि पापा नांखाथारो आरो नों उनावसो मोनथिगोन मिथिया आं रावनिबो पाप साब आं मिथिया बेफोरखौ जमा जासे मिथिगौलै आं मिथिया बेफोरखौ पाप साब मिथिया आं बारग'बानो जागोन आं रावखौबो मिथिया अमा राजा आंथ' नोंनि पाब्लिकआवनो नागारखाथारा सोरबा नुबा नुथोलै आंथ' एख' मिन्थिखाया जाबाय बे साला दावसि देलाया मानो फैनांगौ बियो अबेनिफ्राय गोजानाव फैनानै आंजों माबोरै मोनफैफालाबायखौ बे सनिग्रासो बोना लांबाय नामालै सेसलाय आंनि मान सनमान थांजोबसिगोनलै बेखौ साला मा खालामबावनोलै आङो हांग्रिमोनदि लांफैदोलै मा लांफैदोलै हांग्रिमोनदि हांग्रिमोनदिया नोंखौ मिन्थिखायाखै आरो अमा राजा बोरै लांफैगोन दे नोंखौथ' लांफैखायाना
덜덜덜덜덜 시다들리는 시다들 안가 망가 복비 당내요 안가 망가 아니 코르크스 고름 칼은 주바닌가 아니 코르크스 고름 칼은 주바닌가 anga 하이 프레셔 자시는데 하이 프레셔 자가 트시는 병은 토인의 잡신 능성 고기야 많지는 셰시 아니만 주면 아주 치는 거 토인의 소문 찾아 가면 토인의 소문 찾아 가면 다음은 사람을 제불랍 길라 오마라짜 정하 손니바 바다리볼 바하이바는 문바 라나 당근데 하바바바바바바 라하자는 거 라하자 앙시고 비둥 라하자는 거 라하자 앙카들린 거 앙카들린 거 앙그 소리 나라는 거 딜레이 제빠뿌랑 능그 오마라짜 토르토 habab baba ne aku lebih mani jika haji jatuh babe tahu sih dulu lain mari boleh nih zaza manterku igor itu jiran tangan sih zaza manterku zaza itu kan sih oh belum zaza itu kan zaza baham terku lagi saling kasih zoma aku misalnya jeng ay angka sih kasih zoma aku salah bisa kasih mam kami ni biar jalan mari babu biar ni tahu sih dulu beli boran jangan tahu sih dulu mana lain mari gue jak bilai lah sing 하트랑 비쿵는 시간 만티디라 비쿵는 시간 만티디야 마베 또 비지는 카멜레 비 다우시딜레는 봄레라데 비 다우시딜레는 비 봄레라 트름게 로리 비코 퍼이팅으로 아우 그 사라 키네 사금네 사라 비오스 몬피레 사라 노복 키네 사이 그게 소문 주네 네 바바랑 오키나 비크는 나이 아이 제로 킨사가 그냥 비오르 키벨리 루워스 바불레 답려는 루워스 바나 보벨레 아이 Jiru kinja gele no ba jiru chapi bang chala luara se para pile rama bisa tin sebai ale api lang jai sila tia se sebai ale mun cikadale ale ba belai tahu cikadale goril ba kana o bere ga sila bisira o win goril mun ba jaja ma tang de jaja benin sen pa ha so ba ba mai ta pali na di bi jaja si mu dang chikan daw jo bi jaja ba anga sugja bai bi jaja ba thai anga sugja bai ma ha jin ba dang le daw jo dar kha ba ginan bini 카소한도 오만 마다 그냥 뛰다 자자자 다우시들레진 라인 말이 모르는 게 다우시들레진 라인 말이 모르는 비니 깐고 많지 않아서 무시랑 많고 비 다우시들레 민지 가타라 골가진 날이 진짜 비레가 신비야 비에서 라인 말이가 신비야 로 불등이고 이제 오븐 봐 바바랑 오븐 봐 와이팅 집에 다 미실 사람이 타는 번 악마 돌아슬라이 다우시들레가 악마 돌아슬라이 라가지나네 thằng bé hát số phận lại dè rồi thằng không chẳng cậu thằng mơ ra sinh nhang đau cho người làm phật giả ta ba mơ ra ham thật ăn hả bé hát số phận là giống mày thằng ba bị gì thằng ô bị thằng thôi ba nó làm gì là thôi đấy đi xem này nó láp kia ép nó kiếm cô ô bị thằng ô bị cái này bị thằng thôi ba thôi nó làm gì mà nó làm gì đá đâu có biết đi thôi đi thôi mà không cái này chi này 가만히 고부 주변에 우리 파이 비니 그리 마른 가면 그냥 호좀 나는 시장에 고부 주변에 비니 그리 마른 가면 그냥 가만히 기다려 가만히 시 안돼 아파도 또 아파방 아무도 아니야 나좀 사좀 그 다우 숨나든 가는 토도 자인쇼 나도 옛날에 이런 거 줘봐 문나라 신나 어이 토도 아이 오 가스 플랜 지네 오 가스 플랜 저이